दिनै 1 नभेम्बर मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारी दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि आफादगिरिनि जोनोम सान दिनैनि तारिखआवनो अर्थात 1 नभेम्बर 1942 मायथाइयाव गेदेमा बिथाङा कख्लाबारियावहाय आथिखालनि बाक्सा जिल्लानि कख्लाबारियावहाय जोनोम मोनदोंमोन आरो बिथांनि बे जोनोम सानखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनि जोनोम गामियाव गाजा गोमजायै खुंनाय जादों आरो बाखि जिल्ला आफाद दखरा आफादफोरा गावबा गाव जिल्ला आरो गावबा गाव दखरा आफादाव दिनैनि बे जोनोम सानखौ खुंनाय जादों। दा बे लेखायैनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लाया जिल्ला आफादनिनो मावखुलियाव जोङो दिनैनि मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारी गेदेमा बिथांनि जोनोम सानखौ जों फालिनाय जादों आरो दिनैनि बे हाबाफारियाव गेदेमा बिथांनि मुसुखायाव बिबार बावजेनगिरि हिसाबै बाहागो लाफैदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि आनन्द दैमारि बिथाङा दिनै जिल्ला आफादनि साफ्रोमबो बिबानगिरि उदालगुरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बाहागो लानायाव जोङो बे हाबाफारिखौ गाहामै गाहाम जों खुंफुंदों आरो दिनैनि बे साना बर' माहारिनि थाखाय खोब मोनसे सिरि मोनखांनायनि सान होननानै जों बुंनांगोन। खारन गेदेमा बिथाङा 1 नभेम्बर 1942 मायथाइयाव जोनोम मोनखांनायनि उनाव बिथाङा जेब्ला माने कलेज लाइफआव दङमोन, कलेजाव फरायबाय थादों, बै समनिफ्रायनो हारिनि थाखाय माखासे सिन्था सरसा आरो खामानि मावनायखौ जागायदोंमोन आरो बे लेखायैनो 1962 मायथाइनिफ्राय बिथाङा हारिनि थाखाय खामानि मावनायखौ जागायदों आरो बे लेखायैनो 1967 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ फुल प्लेजेड बिथांनिनो आफादगिरि बिबान लानायनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा गायसनजादोंमोन आरो बै समाव जुदि बिथांमोना जुदि सानखांनानै दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि मोनसे हारिनि सिनस्रि हिसाबै दायो सिनायथि मोननाय मोनसे आफाद, बेबायदि आफादखौ बै समावनो बिथांमोना सानखांनानै मोनदांनानै गायसननानै गालाङामोनब्ला जों दिनैनि फिरिया दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान लानानै हारिनि खामानि मावनायनि खाबु मोननाय नङामोन। दा बेनिखायनो बै समनि गेदेमा बिथांमोन गायसनगिरि आफादगिरिजों लोगोसे जेसेबांखिनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोर दङमोन साफ्रोमबो बिथांमोनखौ जों दिनै संग्रिदों, गोसोखांदों आरो जों बिथांमोनखौ साबायखर बावदों। बेबायदि हारिखौ फोथांनानै लाखिनायनि मोनसे बृहत उद्देश्यजों जोंनि फरायसाफोरनो मोनसे गोग्गो सोलोंथाइखौ होनायनि मोनसे बृहत उद्देश्यजों दुलाराय बर' फरायसा आफादखौ गायसनबाय आरो बिनिनो गेजेरजों दिनै जोङो बर' माहारिया मोनसे सिरि मोनखांनाय फैदों मोनफ्रोमबो दिगाव, सोलोंथाइ बिथिङाव, ससियेलि आरो बिनिनो गेजेरजों फैयै फैयै जोङो बर' हारिनो जुदि हारि हिसाबै थांना थानांगौबा जोंनो आलादा रायजोखौबो नांगोन। बेबायदि मोन्दांथिफोरखौ फारि फारियै फैनानै जों मोनदों आरो बे लेखायैनो दुलाराय बर' फरायसा आफादनिनो दैदेननायाव आलादा रायजोनिबो माने सोमावसारनाय बेबायदि जाबोदों। दा बे हिसाबै गेदेमा बिथांमोनखौ जों दिनैनि सानाव गोसोखांनायजों लोगोसे संग्रिनायजों लोगोसे जों साबायखर बावगोन। जिहेथु बिथांमोना हारिनि गेजेराव माने मोनसे सिरि मोनखांनाय बृहत मोनसे गावनि जिखिनि समफोर दंमोन गासै समखौ हारिनि थाखाय बिथांमोना होबाय। गावबा गाव प्रफेसनाव थानानैब्लाबो हारि सिबिनो बिथांमोना गाराखै। गेदेमा मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारीया दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जाखांनायनि उनावबो गुबुन गुबुन आफादफोराव बिथाङा बिबान लानानै खामानि मावबोदों। जेरै बर' थुनलाइ आफादाव बिबान लानानै खामानि मावदों। बिथाङा दुलाराय बाथौ गौथुमनिबो आफादगिरि जाबोदों आरो बे लेखायैनो माने लिटारेरि सेक्सनाव जथेस्थ'खिनि बिथांनि कन्ट्रिबिउसन दङ। गोबां माने आर्टिकेल लिरनाय, बिजाब लिरनाय बिथाङा दङ आरो बे लेखायै बिथाङा मोनसे समाव सासे साहित्यिक माने साहित्य पेन्सनार हिसाबैबो बिथाङा सिनाय जादों बा बान्था मोनदों। लोगोसे प्रेसिडेन्सियेल एवार्डबो बिथाङा मोननो हादों। दा बियो जोंनि थाखाय मोनसे गोग्गानाय आरो बिनि थाखाय जोङो साफ्रोमबो बर' हारिया दिनै मोनसे लेभेलाव मोनफैदों। बेबायदि गेदेमा बिथांमोननि दैदेननायखौ मोननायखायसो बिनिखाय जोङो दिनैनि तारिखआव बिथांमोनखौ जों सिबियो, गोसोखांदों
आरो फैबाय थानाय समाव बर' हारियाव जाहाथे बेबायदि दैदेनगिरि बेबायदि लिडारफ्रा जोबनानै थाङा, बेनि थाखाय गसाइनिसिम आर'ज गाबो। थेंक इउ।